खुलुमबाय लोगोफोर खांग्रांलायसै आं बिदि होननाय लोगो लोगो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे फिसा ब्लग भिडिअ'आवहाय बराय हरबावनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै जों दायो खाथि खासा जावनो फैदों। मोनसे सावखांबाय आरोना, ओमफ्राय माबाखौ दासो बानायबाय, इन्ट्र'खौ दासो होबाय आं। ओमफ्राय खाथि गासा फोरबोनि बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोफोर। ओमफ्राय नै दा आं दुब्लियाव दंफैयो माइबारियाव साथि सावनो फैदों आरोना खाथि खासानि मुङै। ओमफ्राय जि हा जोजोबखाबाय दुब्लि गंसे बेरायनानै, ओमफ्राय नै दै बारबावनांगौसो एबार। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअ'खौ। मोनाबिलि जानायखौ बारा मोनासै दिनै, बेसे बिराद गोलाव गोलाव ओंखारदों। सलथाया र' माइखौ देखायनायनोसै, बिराद मोजां नुदों नै। बेबो नोगोद थायखादों ने, थायखादों होनदां। सलाय दं बे गगोन, बेयावनो सलथा, बेयावनो सलाय हर, बैयाव हर थावा। हाग्राया नोगोद जौयोहाय, मोननो बारा गोबाव सम नांलालै बे। बेना मानो एफा गोजौ गोजौ, बे माइब्रा नामा? बेयो बेनोथ' माबाया रनजित, ओमफ्राय मानसियालाय बबेथो? दै जिंनायखौ गोजौ गोजौ जोंना नै गोजौनिया जोंनि नङा। फिथार मोजां फि, हरदोलाय दा सलायखौल' लाग्रोदो। सलथाया हर, मिन्थिया दाउ खिनाय ना माना। दैया ज्रं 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 होनखादों। खाथि गासा दोल दोल माइ बिदाङा गोलाव गोलाव जा होननांगौनो। ओमफ्राय माइ बिदाङा गोलाव गोलाव जा होननांगौनो। स्र' ओंखारजोब होननांगौनो। मोजां स्र' ओंखारजोबथों आइ जोंना लोखिया, जोंना माइ बिदाङा दें। नै दंबावो ना मायाबा मायाबा ओंखारनो, ओंखायनो जोंहा सानावनो सावफैखाबायलै, जोंना गोजान जायो। एसे सेब दा मायाव हगारगोन इयो? हाग्रा दङआलै नै गोजौ गोजौ। ओइलाय लेखा बिलाइयालाय? जोङासै गंनै हो, मानो मोनसे होखो? जोंबाय मोजां सेबनांगौमोन। टाइमा ओमफ्राय बेसेबां जाखोथाय र', 4:40। फासथायानो जाबायानो ना, मा बेसे गोबाव नांगौ? मोजाङै मोजां मोन, गुमा थुमा जानो मोना होननानै दं। जेबो एम्फौ एनला जानो मोना होननानै बुंदोंब्रा। गुमायाबो दाजाथों, मोजाङै मोजां मोननो मोनथों, मोजाङै मोजां हानो मोनथों, अखा बांखा दा लोगो मोनथों। ओइ बैयो नै बेखौथ' ओरै थाबायनानै खेबनो नागिरदोंमोन आं, हर ना नों खेबदो? आंखौ खेबनाय, आं माइ गारिजों थांनो। ओमफ्राय बिदिनो दं नै, दैयानो फैनानै फैगासिनो, दैया फैगासिनो नै।
हाग्रानिया माबायदिनिया मानसि जागोजासो मानसिया बैथिनियाब्रा दै बारनाया खरनिया सिबजाथो खौखो जादों खोमा नायनो हायाब्रा ओरैनो नायनो लुगैदों नाजायाखै बसिगोन फैखायो बे बोराया थाबैसै दै नायफैयो बोराया उधार नायलाय नै बे सिंजों बारलांनांगौ जोजोबखायो दा दैया गोथौ ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ बै दांबानो लाजिग्राया बेयो बिराद दङ आथिङाव हाबजोबो हाला आं सेन्देल फैथा गासिबो हाब्रु जाजोब्बाय हौवाया रेडि जाना दंथारो बिथिं मोनसे होबावनोसै आरो बैयाव मोनसे होखांबाय